देंगुनि मुलि आरोना बेफोर बिलाइफोराबो हाब मासे टेस्ट इंग्रि संनो रोंमारगौ आंलाय देखा आपने लापरवाही का नतीजा है हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल आंनि चैनेलाव गासैखौबो बरायबाय आङो दिनै एकदमबारे माबा अमा सरि अमाल' थांफ्लांबाय थायो अमा जाखायनो माबा दाउ लकेल दाउ आरोना एकदम गोमो मेजेम जाहाबलायनाय बेजों आङो अनला ओंख्रि जागोन दाउजों अनला इनिफ्राय लोगोसे माबा होफागोन आङो माने मुदुफुल बिबार लोगोफोर माबायदि माने सङो नायलांदो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो ट्राइ खालामगोन ओरैबायदि टेस्टि संनो जि गोथाव मानो होनोबा आं जानला मोनला ओंख्रिजों ओंखाम जानो हाया जोंनि बर'नि ओंख्रि मोनजानांगौ नारजिजों अमा बेदर इनिफ्राय अनलाजों दाउ ओमफ्राय साम'जों सबाय इनिफ्राय खारै मैगं ओमफ्राय मैद्रु बेफोरबायदिबाथाय ओरैबायदि मोजां ओंखाम जानो हायो आङो स' दिनैहाय आङो एकदम बे साननैसो ओंखामा माने मोजां जानाय जायाखै आरोना ना बेदर दाउफोरालाय जायो खिन्थु आङो बांसिन बर'नि ओंख्रिबा साबसिन मोजां जायो आरो हाजारखि ना बेदरानो जाया मानो बर'नि ओंख्रिबा साबसिन जानो हायो आरोना आङो ना बेदर नांलाया आरो आंनो स' आङो दायो हे मामा नै फिसाजोआबो आंना एकदम बाहेरायावल' बेरायहैनो नागिरो बायसे no don't go up okay come here mama okay done come here mama ha mama लोगोफोरजों नै okay play here okay ha दायो आङो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो नोंथांमोना नायदो लोगोफोर नै जि फ्रेश आरोना मुदुफुल बिबारा बारा गैया बिलाइ गोरलै गोरलैखौबो होफागोन आङो मानो होनोबा देंगुनि मुलि आरोना बेफोर बिलाइफोराबो स' बेनि थाखायनो गेजेर गेजेर जागारनांगौ आरोना बेफोर बुस्थुखौ गोखा बुस्थुखौ मुदुफुल बिबारा मस्ट देंगुनि बे मुलि आरोना देंगु बेमारनि स' बेनिखायनो आं बेखौ दिनै अनलाजों जागोन आरो देंगुथ' जायाखै अब्लाबो माने जानांगौ आरो बेफोरखौ जोबोद मोजाङै बारा गैया बिबारा बेखायनो आं बिलाइ गोरलैखौबो होफागोन आरो प्ले विथ हार नेहा प्ले विथ हार ओके स' लोगोफोर दायो आं सायगासिनो आरो नोंथांमोना बेकग्राउन्डखौ नायनानै माने इगनर खालाम आरोना बेफोरखौ बाथो मानो होनबा फिसा गोनां नालाय रुमानो एकदम माबा जाथारा मा होनो साफा थाया माने फोसाबना दोनबाबो जिफोरखौ खनना दोनबाबो फिसाजोआनो गेलेलाबायो माबा जि खनखानायफोरखौसो माने नोजोराव फैयो आरोना ओंखायनो एकदम बेकग्राउन्डखौ नोंथांमोना माबा नाङा आरोना मासे लेथ्रा बेफोरबायदि साननो नाङा स' आं दायो सायगासिनो मुदुफुल बिबार आंनि फेभरेट अनलाजों नायदो नोंथांमोना दायो सायखांबाय आं सोमना दोनबाय स' लोगोफोर आङो दायो नै मुदुफुल बिबारखौ आङो मोनसे माबायाव होना लागोनसै आरोना खेबसे रुखिग्रोना लानोसै माने एसे गेब्लेहोनोसै आरो माने बिलाइबो दङ नालाय बेखायनो ओमफ्राय देन्था गोरलै गोरलै फिसा फिसाबो दङ बेखायनो आङो बेखौ मिक्सियाव होग्रोनोसै आरोना मानो होनोबा आङो मालाबा समाव माइरंजोंबो होफायो माइरं मिक्स खालामनायावबो मिक्सियाव होनायावबो होफायो नाथाय आं दिनै आंना संनायानो आलादा जुदाखा रावजोंबो मिलाया थ' आङो बेखौहाय एसे फिसा फिसा गेब्लेहोनानै लाग्रोनोसै आरोना ओमफ्राय बारा गेब्लेहोबा मोनजानाय बायदि मोननाय नङा स' इसिबाङानो जाबाय आरो आंनि थाखाय कफि बेनो जासिगोन बिराद गोथाव मोदोमदों आङो दायो बेखौ प्लेटाव दिहुनना लानोसै संख्रिखौ दिहुननानै लाबाय आंनि मथेबा बेखौ आं साखनि गोथांबो जानो हायो सिफ्लेनानै फानलु पियास एरि होनानै आरोना स' जोबोद गोथाव जायो बेफोरो बाथोन जानो चाटनि जानो गोथां गोथांनो थ' आं बेखौ ओंख्रिनि थाखायसो बनायदों नालाय मैगंनि थाखाय आं बेखौ दायो बहनना लाबाय बेदरा ओरैबायदि गोमो नुलायनाय लकेल नै मेजेमफोरानो एसे गोथाव जाखागोन आरोना आंनि मथेबा गोथाव संखागोन आङो ओरैबायदि जायाब्लाबो रोङाब्लाबो गोथाव संनो नाजागोन आं दिनैबा हले सानैनिल' नालाय बारा बुरजा नङा बेदरा एसेबाङानो थैयो बांद्राय बावगोनसो आंनि मथेबा आरो स' दायो रेडि खालामना लाबाय आङो मस्ला मस्लिनो ओमफ्राय फारसेथिं नैबेयावहाय फानलु जिन्जार ओमफ्राय रुसुन बेफोरखौ आं रेडि खालामगोन आरोना दायो बेखौबो आङो रुखिगोन एक्सट्रा सेपारेट
बेनिफ्राय आङो दायो नैबेखौ बेदरखौहाय माने लकेल नालाय एसे हार्ड जायो मेजेम माने आं कुकाराव माबाना लाग्रोबाय आरो माने रुना लाग्रोबाय आरो ना बयल खालामना लाग्रोबाय सिगां बेनिफ्राय दायो थाव सेरसिगोन नोंथांमोना सारायखौ गोसोम होननानै इगनर खालामनो नाङा दे मैला होननानै मानो होनबा आंना साराया बेबायदिनो आरोना दायो आङो बेदरखौ मोजां एवग्रोना लाबाय फ्रामनो मोजांनो बेनिफ्राय मस्ला मस्लि होबाय हालदै हिरि होबाय बेदरनि कालारखौ मोजां नुनो थाखाय आरो बेनिफ्राय गार्लिक पेस्ट बेफोरखौ होजोब्बाय ओमफ्रायो मोजां एवनानै दायो आं माबाखौ होबाय आरो मुदुफुल बिबारखौ मोजां एवनानै दायो आङो दै होबाय आरोना दै होसिगोन आरोना दायो 5 मिनिट खोबहाबना दोननानै दायो एरफिननोसै ओमफ्राय दायो मोजाङैनो दै होनाय जाबाय आरोना नायलांदो आरो लोगोसे नैबे आंनि माइरं सोमना दोननाय बेखौ आङो गुबुन मोनसे मिक्सारावहाय बेखौ माबानोसै आरोना गुन्दै खालामना लाग्रोनोसै मिक्सियाव होनोसै बेनिफ्राय ओंख्रियाव होनोसै आरोना गोदौगौमानि आंना ओंख्रिया रेडि जागौमानि बेखौ आङो रुखिग्रोना लानोसै आरो आंनि गुबुन मोनसे माबायावहाय ओइ बिनानावा गावनि लंपेन्ट गोदानखौ माबायदि नुदों होननानै सोंनो फैदोंमोन आरो मोजां लंपेन्ट गोदान लानानै फैदों मालाय गाननो आङो दायो रुखिगासिनो लोगोसे गोदौबाय थानाय गोदौसान्दि बेखौ आं रेडि खालामना लाखाबाय आरो ओमफ्राय दायो फाइनालि गुन्दै जाबाय अन गुन्दै माइरं गुन्दै बेखौ आङो ओंख्रियाव होसिगोन आरोना आंनि गोदौबाय थानाय बे ओंख्रियाव होबानो अनला ओंख्रि जाबाय आरो जोबोद इजि रोङोबा इजि आरोना आंनि थाखाय बिराद इजि मोनो आङो फाइनालि नै आंनि माबाया ओंख्रिया गोदौबाय बेयाव होसनबानोखि जाबाय आरोना फाइनालि ओंख्रिया गोथाव जासिगोन बेखौ गोदौनायखौ होनानै माने एरनांगौ आरो रोंखायो जोंना बर' बिमाफोरा गासैबो अनला ओंख्रिखौ संनो रोंखायो अब्लाबो आंनि स्टाइला माबायदि सोरनिजोंबा मिलायदोंना मिलायाखै कमेन्ट्स हरदे कमेन्टफोराव फाइनालि आंनि ओंख्रिया मोनबाय जोबोद टेस्टि आरोना बिराद गोथाव आरो ओमफ्राय लोगोसे नैबे मैगंखौहाय एसे टिफिनावहाय आङो आंनि बिल्डिंआवनो ज' थानाय बेखौ आं हैनोसै आरोना आब'नो लोगोफोर आङो बेखौहाय आब' सम्फिनो हैनोसै आरोना माने जोंनि एखे बिल्डिंआवनो थायो नालाय रुमा खाथि नालाय फै मामा थांबा फै थाबायना फैदो ओंखारनानै फैदो थाबायबो गामदाव जों बिदिनो शेयार खालामनानै जानाय जायो आरोना गोबां बिदिनो ओंख्रिफोर सङोबाथाय बाट आंहा दिनै गलति जाबाय मानो होनोबा आं बेदरखौ होजोबनाय जायासै आरोना बेदरखौ होजोबनायबा बिसोर मोजां मोनजागौमोन बुरजायैनो ओमफ्राय आंनिया माने गोसोआव फैयासै आङो हारसिं हौवा हिन्जाव जानायनिल' गोसोआव फैबाय आरो ओइ नो कमेन्ट होदो जानानै माबायदि मोनदों माबाया मुदुफुल बिबारा बारा जाबाय एसे बारा जादों दहायनो रेडि खालामनायखाय थाब जाबाय दायो आङो न'आव थांसै जानोसै आरो जानायखौ खिथिथ'ला दे आङो जानोसै जानानै उन्दुनोसै Thank you so much for watching. Please like, subscribe and comment on our